अन्नानै फैसालियाव फैदो मेथाइ रोजाबनाय खोनासंगोन नामा आदानि खोनासंगोन गोजोन्थों थेंक इउ आदानो गांसे आर'नाइ होबावनांगौ एबारनिया मेथाइ रोजाबनायनि आदा फैसाबो नाङा मिलायनायखाय लेंहरदों आङो सावथुनखौ बेखेवनायनि आगोलनो बिथांखौ आङो मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय दिनैनि बे हारिमु मोनाबिलियाव थामहिनबा कालि फुजानि जागायजेननाय दिनैनि बे मोनाबिलियाव नोंथांमोनजों दान्दिसे बांबुला प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय फैला MCLA सावथुनखौ बेखेवनो आंखौ लेंहरनायनि आरोबाव दोंनैसो मेथाइ रोजाबनो खाबु मोननायनि एबा खाबु होनायनि थाखाय आङो गिबियावनो बांबुला प्रडाक्शनखौ हामबाय होदों थेंक्स होदों साबायखर बावदों मानोना दिनैनि बे बांबुला प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे सावथुनखौ बेखेवनो मोननाया आंनि थाखाय मोनसे जोबोद खाफालनि बाथ्रा आंनि दिनैनि 57 इयार्स लाइफआव आङो बेनो सावथुन फार्स्ट बेखेवजेननाय आंनि खाफाल बेखायनो आङो हामबाय होदों बिथां बिसेस करि फैला जे बरगयारी बिथांनिसिम दिनै मानिफ्राय जागायजेनामोन फैला आरो मेन्देला बिथांमोनहा नायलो जायलो सानैजों जबरदस्ती ओरै जाया हरै जाया नोंथांमोननि सिगाङाव जोंनि बयनिबो सिगाङाव फंनैसो सोदोब मिनिथावजों बिसोरो गावसोरनि जात्राखौ आरम्भ खालामदोंमोन दिनै बिथांमोना फैयै सावथुनसिम सफैबाय बेसेबांबा गेजेराव स्ट्रागल खालामबोदों बेसेबांबा जुजिबोदों खैदां खैफोद बेसेबांबा जिउआव घात प्रतिघात मोनबोदों अब्लाबो बिथांमोना फावसयाखै अब्लाबो बिथांमोनहा गावसोरनि नाजानायखौ गावसोरनि सेस्ताखौ दोनथ'बोआखै एबा गोसो बायबोआखै आंनि बेखौसो बुंनो नागिरदों मिनिङा जे जोङो साफ्रोमबोनि जिउआव मानसि जानोब्ला मानसियाथ' जों मानसिखा आथिं थोंनै आखाइ फारनै मेगन थाइनै खोमा मोननै गन्थं मोनसे मानसिया मा खालामदों मेन एन्ड हिउमेन मानसि जानोब्ला जोंहा मोनसे गल एबा मोनसे थांखि उद्देश्य थानांगौ बे उद्देश्यखौ जाफुंहोनोब्ला जोंनाव नाजानाय थानांगौ अनबरत नाजानाय अनबरत सेस्ता जुजिनाय बे थानांगौ आं बेखौसो जोंनि दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बे मेसेजखौ आं होनो सानदों एबा बुंनायनि जाहोना बेनो दिनै बिथांमोना बे सावथुनाव फैला MCLA बे सावथुनाव मा बुजायलांदों एबा मा मेसेज होनो नागिरदों जोंनि समाजाव बेखौ नोंथांमोना दायो नायोब्ला बुजिगोन आं दा बेखौ बरायनानै बुंनायनि एबा होननायनि आं सानथ'वाखै एबा सानाखै मानोना समाबो आखायाव खोब जोबोद खम नोंथांमोनाबो उथुजुग जाबाय नायनो दा आं जायखिजाया बेखौ जोबथारनायाव बुंबावनो सानदों जाय बिथांमोना
जोबोद नाजानायनि गेजेरजों जोबोद जबरदस्ति जुजिबोनायनि गेजेरजों दिनै जोंनि बर' समाजाव बिथांमोना जाबाय। बे सावथुनाव साफ्रोमबो फावगिरि महरगिरि बिथांमोनखौबो आङो हामबाय होदों। मानोना बिथांमोनहाबो बिथां बांबुला प्रडाक्शननि जितु सेस्ता प्रसेस्ता नाजानाय जुजिनाय बेयाव बिथांमोनाबो सहाय सहयोगिता एबा हेफाजाब होदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौबो थेंक्स होदों। फैगौ समफ्रावबो मोनगोन एबा होगोन बेखौ मिजिंथिदों। दा जेखियानो जायाथों बिथांमोननि बे जुजिनाय बिथांमोननि बे नाजानाया बेयावनो जनानै एबा बेयावनो जोबनानै दाथांथों। बेनो जोबथि बेखौ मालाबाबो दालाबोथों। गोसोआव जेननाय फावसनाय मालाबाबो दालाबोथों। जोंनि देहा थासान्दि जोंनि आथिं आखाइया गोसो देहा मोदोम मेलेम जेसेबां दिन सोलिगोन इसेबां दिनसिम बिथांमोनखौ आङो जुजिलांबाय थानो एबा बिदिनो खालामलांबाय थानो आं बेखौ खावलायदों। आरो बिथांमोननि देहा गोसो गोरबो देहा मोदोम गासैबो सोलेर मोजाङै थाबाय थाथों बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों। बिथांमोनखौ मोजाङै दोनबाय थाथों। मानोना जोंनि बर' समाजाव बिदिनो नाम खामायनो हानाय एबा मुं मिथिजानाय फावखुंगुर फावखुंग्रि रोजाबगिरि मेथाइ रोजाबगिरि खनगिरि साबैसे दं जों आखायावनो सानजोबनो हायो। बिथांमोनखौ जोङो इनकारेज खाबु होनायासो जोंनि हाबाफारि। बेनिखायनो आरो ओरैनोब्लाबो आं बेखौ बुङाबा थानो हानाय नङा। दा हारिमु होनोब्ला नोंथांमोननि बाक्सा आरो अदालगुरियावल' थासै जोंनिथिंथ' बेंगलनि प्रभाबसो हाबबोगासिनो दङ। रायजोफोरा खोनाब्ला गाज्रि मोननो हागौ। जोंनि क'क्राझार चिराङाव दङ गैद्रायै नङा खिन्थु प्रभाबा गुबुन हारिनिबो हाबबोबाय एबा एसे रोंसिनबाय नामा सिन्थाधारायाव बै लेखा रोंनायखौ होनाखै आं। माने मा रोंसिननाय माने आङो बै रोंनाय बा माबानायखौ होनाखै आं। बुजिसिननाया बारा नामा। बेनिखायनो जोंनि बर'नि हारिमुनि जोंनि मोजां मोजां सिन्थाधारा खालामनायनि जिखि माबा मोनसे हाबाफारि जाया बेयाव नोंथांमोननि बायदि बेबायदि ग्रोम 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 मानसि जाया जोंनियाव बे आरोखि। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि डिस्ट्रिक्ट मोननैखौबो नोंथांमोननि बायदि जाफिनथों। आरो जों बिथांमोनखौल' दस होनानै जाया जोंनावबो दस दङ। जोंबो खननानै फैसा लाना थांबाय न'आव बिसि फिसाजों ग्रें ग्रें एसे संख्रि बानलु जाहैलायबाय बिदि लद्राय जोंबो। बेनिखायनो आंबो निमाहा बिफिनदों। जेखियानो जायाथों आं जोबथारनायाव बिथांमोननि दीर्घायु आयु बिथांमोननि जिउ सोलेरा गोलाव जाथों। फैबाय थानाय समाव बिदिनो बर' समाजाव बिदिनो सावथुनजों एबा मिनिथाव दिन्थिफुंनायजों मोजां मोजां मेसेज होथों। जोंनि आजावजाथाव जाथों। अबयसे आं दिनैसिम नुबोनायाव आजावजाथावै आं नुवाखै। मानसिफ्रा खायसे बुंनो हागौ खिन्थु आङो बिथांमोनजों अट'प्रट' फ्राय स्टेजावनो फ्राय प्रग्रामावनो आं लोगो मोनलायबोबाय थादों। बेनिखायनो बिथांमोननि जिथु दिन्थिफुंनाय बेखौ माने नेगेटिभ सेन्सजों लानो नाङा। मानसिफ्रा जेब्ला नेगेटिभ सेन्स फैयो अब्ला जों साननायखौ आन्दायो। बेनिखायनो नेगेटिभ सेन्स लानो नाङा पजिटिभैनो लाखो नोङो बेफोरबायदि आरोखि। जियानो जाहैथों आरोबाव जोबथारनायाव बिथांमोननि दिनैनि बे फैला बरग'या फैला MCLA जिथु सावथुन दिन्थिफुंनो हाबाफारि बेखौ बेखेवनायाव दिनै आं बे सोदोबजोंनो आं बेखेवबाय नङा होमबा? थारमाने होमबा
जायखिजाया बिथांमोननि साननाया जाफुंबाय थाथों नोंथांमोना अरायबो सहाय हो मोनहा जोंहा दिनैनि बे सावथुन फैलाय सेलेखौ जों बेखेवगासिनो आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर अननानै रोजा रोजा साबायखर बेनो रायजोफोर बे बावसु सिङाव जे मा दङ नोंथांमोना दा दसे उनावसो नुगोन अन्नानै निमाहा हो दानो लुबैथ'नाङा बे 10-15 मिनिटनि उनावनो नोंथांमोना बे बावसु सिंनि जादुखौ नुगोन आरोना हामबायसै गोजोन्थों बांगला प्रडाक्सन अरायबो जिउ लांथों